हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों मोनसे खौरां होनो सानदों जे एबा शेयार खालामनो सानदों जे नोंथांमोना एक्साइज कनस्टेबलनि जेलार प्रेजेन्टनि बेनिफ्राय नोंथांमोना आन्डार DGCDनि आन्डाराव जा हाबिलदार नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनदोंमोन बेनि कम्बाइन एडमिट एबा कम्बाइन इन्टारभिउनि थाखाय नोंथांमोननो एडमिटखौ दिनै डाउनलड खालामनानै लानो मोनसिगोन। दिनै बियो नटिसआ 24 तारिख फेब्रुवारि खालिनो फ्राइडे खालि इसु जादों। दायो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै जाय लादोंमोन कम्बाइन इन्टारभिउ नोंथांमोना प्रिपारेसन खालामनांसिगोन एबा कम्बाइन इन्टारभिउ नोंथांमोनखौ कन्डाक्ट खालामनाय जासिगोन मार्चनि 1 तारिखनिफ्राय बे पेडखौ लानाय जागोन। जाय पस्टआव मोनफ्रोमबो सिलेक्शन प्रसेसा एखे एबा रानिं बिनिफ्राय प्लास लं जाम्प बैफोर माखासे पेडनि प्रसेसफ्रा सेम पस्टफोरमोन। बैफोर पस्टखौ मोनफ्रोमबो कम्बाइन लानाय जागोन। बाव नोंथांमोना गोजौआव नुनो मोन्दों बाहाय मोनथाम पस्ट नुनो मोन्दों। बैफोर मोनथामनि पेडखौ नोंथांमोना खनसेयैनो होनांगोन आरो खनसेयैनो नोंथांमोना मोजां खालामनांगोन जाहाथे लस जाया। बाहाय भेरियास पस्ट हिसाबै जेरैहाय नोंथांमोना आसाम फरेस्ट गार्ड फरेस्ट ग्रेड 1 बैफोर APF कनस्टेबल नोंथांमोना कम्बाइन इन्टारभिउ लानो मोन्दोंमोन। थिग बिब्दिनो नोंथांमोना नाजादो खनसेयैनो सेलेक्शन जानो हानाय बायदि जाहाथे नोंथांमोना इन्टारभिउ रिटेन लिरनो मोननानै जाहाथे नोंथांमोननि जबा जानानै फैयो। नोंथांमोना मेनि सिगांनो एबा एप्रिलनि उन एबा मेनि गेजेरावनो नोंथांमोना बे जबखौ मोननो हागोन होननानै बुंदों। नोंथांमोना गोसो होदो जाहाथे नोंथांमोना साक्सेस जायो। माय बड'टेक चेनेलनिफ्रायबो आसा खालामनाय थाबाय। दायो नोंथांमोना डेटखौ नायदो मार्चनि 1 तारिखनिफ्राय नोंथांमोननि बे पेडआ जागायजेनगोन। बिनिफ्राय 25 तारिख दिनै सेटारडे नोंथांमोना बे एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनायाव माबाफोर प्रब्लेम इसु जादोंबा नैबे हेल्पलाइन नाम्बारनि गेजेरजों कन्टेक्ट खालामनानै फोरमायनो हागोन। बिनिफ्राय इमेल एड्रेस दंखायो बेवहाय नोंथांमोना नायदो इमेल एड्रेस बेवहाय दङ इमेल एड्रेस नोंथांमोना बेवहाय मेल खालामनानै प्रब्लेमखौ फोरमायनो एबा शेयार खालामनानै लानो हागोन। दायो नोंथांमोननि थाखाय भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।